थेंक इउ नोंथांमोना दिनै बे आंनि गामिनि मोनसे जायगायावहाय एक नं गगलकाटा गामियाव बे आबाद मावनायनि माबानि थाखायहाय जे प्राग निउस एनि आरो गुबुन गुबुन चेनेल फैदों बेनि थाखाय धन्यबाद आरो आङो बेखौनो बुंनो हास्थायो दिनै बे आबादखौ मावनायावहाय जथेस्थ' खरसा दङ मानोना बावहाय टटेल 4-5 बिगा अनुमान बेबायदि आबादखौ जोङो मावदों फार्स्ट टाइम आं सिगां बारा मिथियामोन नाथाय बे आबादखौ मावनायावहाय जथेस्थ' खरसा दङ मानोना बे फुलिखौ बहाय मोनोब्लाबो खम आरो बाव जोंहा गोबांथार फुलि बहाय गायनाय जादों खमसे खम 14,000 फुलि जोङो लाबोदोंमोन बेनि गेजेराव माखासे एसे नस्थ' जादों थेवबो बेखौ हिमाचल प्रदेशनिफ्राय लाबोनानै जों गायफैनायाव जोङो नुबाय जे बेवहाय खरसा प्राय फुलिनि दामानो 1.5 लाख आरो दासिम जोङो 1.5 लाख पौने 2 लाखसिम जोङो खरसा खालामबाय लेबार टेबार गायनाय मानाय आरो दा फिथाइ थाइबाय नै फेब्रुवारि 1 उइकनिफ्राय जोङो फिथाइखौहाय फानगासिनो दङ दिनै मार्चनि 3 तारिख आरो बे फिथाइखौ फाननानै किसु फैसा रजगार जागासिनो दङ आं आसा खालामो जे बेबायदि गायनानै जुदि सर्ट पिरियडनि गेजेरावहाय जिहेतुके जोङो नभेम्बरनि 1 उइकआवसो गायदों नभेम्बरनि 1 उइकआव गायदों अक्ट'बरावहायनो जों फुलिखौ लाबोदों आरो नभेम्बर 1 उइकआव गायदों आरो डिसेम्बर जानुवारिनि लास्टआव जोङो फिथाइ आरो बिबारखौ बारनाय नुबाय आरो फेब्रुवारि 1 उइकनिफ्राय जोङो बे फिथाइखौ मोनजेनबाय दिनै आरो फिथाइखौबो जों बेखौहाय मोननैखौहाय दोननो हाया बेखौ खानांगौ आरो खायोब्लासो फिथाइयाबो माबा जायो आरोबाव थायनायनि मोनसे माबा जायो बोलो मोनो आरो बेबायदिनो फाननानैहाय जोङो दा किसु न'खरनि थाखाय हेफाजाब बेखौहाय जथेस्थ' जोङो मोनदों आरो बे हिसाबैहाय फिथाइया बोखांगासिनो दं बे हिसाबैहाय निस्सय जोंनि आसल फैसाया फैगोन आरो बेजों लोगोसे जोङो किसु बेनिफिट मोनगोन होननानै जों आसा खालामो मानोना खस्थ' खालामोब्ला निस्सय बाव इसोरनिबो आशिर्बाद थायो आरो बे खस्थ' खालामनायनि मुलाम्फाखौ मोनो बेखौ जों आसा खालामो आरो आं थुलुंगा होयो बेनि जुनै जे गामिनि आरो खाथि खालायाव थानाय जायफ्रा आबादारि आबाद मावना जाग्रा जायफ्रा आनइमप्लयि इडुकेटेड बिसोरो खालि साख्रिल' नागिरनो नाङा बेखौबो मावनानैहाय जुदि थायोब्ला फर दा टाइम बिं बिसोरो निस्सय न'खर आरो गावनि जिबननि थाखायहाय फाइनेन्सियेलि साउन्ड जागोन मोजां जागोन आरो जों खालि साख्रिल' होसोनानैहाय जोङो दानि दिनावहाय मोननो जोबोद गोब्राब मानोना सरकारि साख्रि मोननो दानि दिनावहाय इमान सहस नंलिया बेनिखायनो आं आसा खालामो जे गासैबो जायफ्रा आनइडुकेटेड बा इडुकेटेड जेसेबां जोहोलावफोर दङ बा बेबायदिनो आबाद मावग्राफोर दङ बिसोर साफ्रोमखौ आं थुलुंगा होयो निस्सय नोंथांमोनाबो मावनानैहाय बाव लाभबान जागोन आरोखि जिहेतु स्ट्रबेरि आबाद मावदों सारा दा बिनिफ्राय जे मोननाय फिथाइफोर बे फिथाइफोरखौहाय बेसेबांसो केजियाव आरो बहा साप्लाय होनाय जायो जोङो प्रथम मार्केटिंनि थाखायहाय जोङो गोबां खबर लादों नाथाय गोबां मानसियानो स्ट्रबेरिनि सोमोन्दै मोजाङै मिथिया खोनायो आरो आंबो मोजां मिथियामोन उनाव मार्केटिंआ जेब्ला जोङो थांजेनबाय क'क्राझार बङाइगाव आरो बेबायदिनो बिभिन्न जायगायाव होमब्ला जोङो प्रथम हैनायावहाय 400सिम जोङो पार केजि मोनदों आरो बिनि उनाव 350 पार केजि आरो बिनि उनावहाय आस्ते आस्ते दा एफा एनै जायफ्रा 1 बिगा बा आधा बिगा 1 पवा मावदों बिसोरबो एफा एनै बे स्ट्रबेरि फिथाइफोरखौ फानफैयो बेनि थाखाय एसे एभेलेबेल जानायावहाय दामा एसे खमायलांदों आरोखि होमब्लाबो जोङो 350 बेखौहाय फानगासिनो दं मोजां फिथाइया 350